एसे साउथ फिल्मनि देलायनोसै दे Paluma sikena bela segraफोरखौ उल्टा प्रपोज खालामनाय आयु गिलु बालुमा सिखना बेलाय सेग्राफोरखौ उल्टा प्रपोज खालामनाय साफ्रोमनि बिलन बादि नुलायलांथारबाय आगै साफ्रोमनि बिलन बादि नुलायलांथारबाय साफ्रोमनि बिलन बादि नुलायलांथारबाय आगै साफ्रोमनि बिलन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि बिलन नङा बर' फिल्मनि नुखायो गैला सेंग्राफोर हनै जोंखौ AK-47 जोंसो गाव फुजोबनो नागिरबाय साबुना थाखा सेंग्राफोर बोथोराबो चेन्ज जाबायब्रा दाना सिख्लाफ्रासो दङसै ना सेंग्राफोर डेन्जारसो दानि जुगनि सिख्लाफोर मा होनबावनो सेंग्राफोर ना एकदम दम होनोल' नागिरो खालि माबा रायजोफोर बुहुमानो गोसोमल' नुजोबखाबायमोन आङो साउथ फिल्मनि एक्ट्रेस जानानै